बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायबाय। हेलो गाइस, खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो। ओमफ्राय नै जोंहा बड'लेण्ड रादाबनि बार्थडे जानो थांगासिनो दङ। होथारबाय दाब्रायथारबाय। अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायफालांजोबदो आंजों लोगोसे। नै दा जों सौफैबाय बार्थडेआवहाय, माने बियो क'क्राझाराव जादों आरो बिसाल खाथियावनोहाय। नोंथांमोनहा मिन्थिखागोन जायगाया बबेहाय। बिदिब्ला नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ नायलांजोबदो, जाखिनि हायो देखायनोसै। फोसावखानाय बायदियै दिनै बड'लेण्ड रादाबनि 6थि गायसनथाय सानाव नुजाथिफैनो हानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो एबसुनि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे खौरां बिजोंनि खौरांगिरि आंगोफोर आरो साफ्रोमबो जौसांआव थानाय दैदेनगिरिफोरखौ समाव गिबियाव बरायना लादों आरो लोगोसे दिनै जोंनि मेलाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो आंगोफोरखौ आं बे समाव बरायना लादों। बे समाव मेल खुंनायाव जोंहा बांद्राय बुंनो गैया, जों बयबो मिथियो। थांनाय 2018 मायथाइयाव 10 सेप्तेम्बराव दिनैनि सानावनो बड'लेण्ड रादाबा बै समनि बाक्सा जिल्ला आथिखालनि तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि फरायसालिमायाव गायसनजादोंमोन आरो बेवहाय जोङो खमैबो सा 50नि बांसिन लाइमोनफ्रा थुबुर जानानै बे बड'लेण्ड रादाबखौ जोङो गायसनदोंमोन आरो फैयै फैयै दिनै रायजोफोरनि अनसायनाय, जोंनि हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोननि अनसायनायजों जोङो दिनै बे समाव बड'लेण्ड रादाबा 6थि बोसोराव आगान होबाय आरो दिनै जोङो थांनाय मोनायाव गिबियै जोङो उदांस्रि एबा इयुथ मुंख्ले मुंनि आयदाखौ जोङो मैया खुंफुंलांबाय आरो बियो बड'लेण्ड रादाबनि गिबिमोन आरो दिनै जोङो 6थि सानाव 6थि बोसोरारि गायसनथाय सानखौ जे खुंफुंनो मोननानै आङो साफ्रोमखौबो साबायखर बावदों आरो बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायबाय।